खुलुमबाय नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायबाय गोसो गोरबोनिफ्राय दिनै जोंनि बर' सुबुंनियाव कर'ना भाइरास जानायनि बागै माखासे खोथा सावरायगोन। औ नंगौ रायजो राजा नोंथांमोन, जोंनि बर'फोरनि गेजेराव गिबिसिन एबा फार्स्ट टाइम कर'ना भाइरासनि पजिटिभ पेसेन्ट मोननाय जादों, मिथिबायना? दा बेखौ लानानैनो जोंनि बर'फोरा गोबां दावराव दावसि खालामगासिनो दं। दा बेखायनो दिनैनि बे भिडिअखौ आङो खालामनांगौ जादों। आरो गोबां मानसिफ्रानो बे जाथायनि बागै भिडिअ खालामखाबाय, थेवब्लाबो आंबो खालामबावदों। मानोना बयबो मिथिनाया बयनिसायबो साबसिन, नङा होमबा लोगोफोर? जायबा बर' मानसिनाव कर'ना भाइरास जादों बे मानसिनि मुङानो जाहैबाय थख' गयारि। बिसोरनि गामिया जाहैबाय 2 नं फाख्रिगुरि, डिस्ट्रिक्टआ जाहैबाय बिश्वनाथ। बिश्वनाथ बे सनितपुर डिस्ट्रिक्टमोन सिगां, दा बिश्वनाथ जाबाय आरोना। बे थख' गयारिया हावड़ानिफ्राय, वेस्ट बेंगल हावड़ानिफ्राय ट्राकजों फैदोंमोन तेजपुरसिम। तेजपुरनिफ्राय बे माखासे गारि लादों, रिक्सा लादों, अट' लादों, बेबायदि थांलाय फैलाय खालामदोंमोन आरोना। नाथाय बबेयाव थांदोंमोन बेखौ मोजाङै थि मिथिनाय जायाखै। दा बेखायनो बर'फोर सांग्राङै था। बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि बर'फोर, फाख्रिगुरि गामिनि बर'फोर, नोंथांमोना साबधानै थाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोनाव बे बेमारा सन्देरनो हाया। गाव गावनि जिउखौ गाव गावनो रैखा खालामनांगोन। बे थख' गयारिनि गामिया 2 नं फाख्रिगुरि, बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट। बे फाख्रिगुरिनि गामिनि मानसिफोरा साबधानै था। गोबां मानसिफोरानो बुंदोंमोन जोंनि बर'फोरनि गेजेराव कर'ना भाइरास जानो हाया होननानै। नाथाय बे मोनसे भाइराससो, बे भाइरासखौ बेनाव जानो हाया, बेनाव जानो हागोन, बैनाव जागोन, बेबायदि बुंनो हाया। दा नुबायना लोगोफोर, बिथां थख' गयारि जायबा 60 बोसोरनि बोराय, बिथांनाव जाबाय, मिथिबायना? दा बिथांखौ तेजपुर मेडिकेल कलेजाव लांबाय। तेजपुर मेडिकेल कलेजावनो बिथांखौ पजिटिभ केस मोननाय जादों। जोबोद दुखुनांथाव जाथाय रायजोफोर। जोंनि बर'फोरनि गेजेरावबो कर'ना भाइरासआ जामारबाय। जों आर'ज खालामदोंमोन जोंनि बर'फोरनि गेजेराव कर'ना भाइरासआ दाजाथों होननानै। नाथाय जोंनि आर'जखौ इसोरा एबा भगबाना मानियासै। दा बेखायनो जोंनि बर'फोरनि गेजेरावबो कर'ना भाइरासआ फैमारबाय। नोंथांमोना बे थख' गयारिनि बागै माखासे खोथाखौ मिथिखाबाय जानांगौ। बबेयाव टेस्ट खालामखो, बबेयाव थांदोंमोन, बबेनिफ्राय फैदोंमोन, गासिबो खोथाखौ नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ। मानो होनोब्ला बे थख' गयारिनि बागै गोबां निउसफोरावनो होलागासिनो दं। बर'फोरनि निउसावबो होदों आरो हारसाफोरनि निउसावबो होदों। अब्लाबो आङो होखानायब्लाबो भिडिअ'आव आंबो होदों। मानोना बे थख' गयारिया जोंनि बर' मानसि। दा बेखायनो बे निउसखौ होनाया आंनि दायथ', बेखायनो आंबो होदों। जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोना सांग्राङै था। गाव गावनि जिउखौ गाव गावनो बासायनानै लाखि, नङाब्ला नोंखौ बासायनो रावबो थाङा। बेहाय फिल्मनि बायदि शक्तिमाना जोंखौ बासायफैनाय, बा जुनियारजिया सोरखौबा बासायहैनाय, बा स्पाइडारमेना सोरखौबा बासायहैनाय, बेबायदि नङा, मिथिबायना? बे मोनसे भाइराससो। बे भाइरासखौ निजेनो सांग्रां थानांगोन। निजेनो सांग्रां थाब्लासो बे भाइरासनिफ्राय जानगाराव थानो हागोन, मिथिबायना? दा बेखायनो आं बेखौनो बुंनो सानो, गले गले बुंगासिनो दं, जोंनि बर'फोर नोंथांमोना सांग्रां जा, सांग्राङै था। हेन्ड वास खालामबाय था, मास्क गान, हेन्ड वास खालामबाय था, मास्क गान। बेबायदिनो कर'ना भाइरासजों जुजिनानै थांना थानांगोन, मिथिबायना? नङाब्ला जोङो कर'ना भाइरासजों थेर बेथेर खालामजागोन। दा जियानो जादोला, आं बेखौनो आर'ज खालामो आनान गसाइनियाव। आनान गसाइया जाहाथे बे थख' गयारिखौ थाबैनो रैखा खालामहरो। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअ'खौ फोजोबनाय जाबाय। बाय बाय।